सावरायनाय जादों बयनिबो पार्टिया जायफोर क्लेम्स एन्ड अबजेक्शन आरो साजेसन होदों बयबो गाव गावनि बुंनांगौखौ बुंदों आरो साप्लिमेन्टारि माबाफोर बुंबावनांगौ दङब्ला बुंनो थाखाय सुबिदा होदों दा इलेक्शन कमिशना जिथु सावरायनायाव खूब मोजां रेसपन्स होनानै बयनिबो खोथाफोरखौ खोनासंदों आरो बयनिबो खोथाफोरखौ अलरेडि बिथांमोनहा रेकर्ड खालामदों आगोलफोराव होनाय जिथु मेम'रेन्डाम बे मेम'रेन्डामखौ बिथांमोनहा अलरेडि रेकर्ड खालामनानै दिनै हाउसआव बयनिबो अपिनियनखौ खोनासंदों बेखिनि माबायदि फिथाइ गोनां जागोन दाथ' इलेक्शन कमिशननिसो खोथा बयनिबो बुंनाय बयनिबो क्लेम्स एन्ड अबजेक्शन आरो साजेसनखौ खोनासंदों होननानै बुंदों आरो बिथांमोनहा सिनसियारलि खामानि मावगोन जों बेखौ आसा खालामदों बेखिनि जोंहा जोंनि बुंनांगौखौ जों बुंगोन आरो अलरेडि जोंनि बुंनांगौखौ जोङो मेम'रेन्डामाव लिरनानै होखाबाय आरो बे मेम'रेन्डामाव लिरना होनाय जिथु पइन्ट्स साजेसन बे साजेसना अलरेडि इलेक्शन कमिशननि जिथु माने अफिसियेल रेकर्ड बे रेकर्डआव एकर्डेड जानानै दं दा मानियाबा मा लागोन होननायनि बाथ्राखौथ' जों मा होनदों दा इलेक्शन कमिशनजों जों चेलेन्ज खालामनो हाया आफादत जों रिकुवेस्ट खालामदों आरो रिकुवेस्ट खालामनायखौ खोनासंदों आरो रिकुवेस्ट मथे आरो बयनिबो परामर्सखौ लानानै मोजांनि थाखाय इलेक्शन कमिशना खामानि मावगोन इलेक्शन कमिशननि सायाव जा फोथायनाय दं आरो बे फोथायनायखौ बिथांमोना रैखा खालामथों आरो रैखा खालामगोन होननानै जोङो मिजिंथियो बेखिनि